गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं आसामनि सोलोंथाइ बिफाननि मोनसे गोख्रों बिथोन। 23 आगस्ट एबा दिनै फरायसालिया मोनाबिलिनि 6 रिंगासिम खुला थानो नांगोन। रायजोनि गंफ्रोमबो फरायसालिया खुला थानो नांगोन दिनैनि सानाव मोनाबिलिनि 6 रिंगासिम। इसर'आ दैथायहरनाय चन्द्रयान-3 आ दिनैनि सानाव अखाफोराव आगान होगोननि थाखाय मोनाबिलिनि 6 रिंगासिम फरायसालिया खुला थानो नांगोन। मख'नो गोनांदि भारतनि अख्रांमा बिजिरसं गौथुम एबा इसर'आ अखाफोरनि सायाव बिजिरसंनो दैथायहरनाय चन्द्रयान-3 आ दिनै एबा मोनाबिलिनि 6 रिंगा 4 मिनिटआव अखाफोरनि बिखायाव आगान होगोन। बेनिखायनो चन्द्रयान-3 नि अखाफोराव आगान होनाय नुथायखौ फरायसाफोरनो दिन्थिनांगोन। इउटिउब, इसर'नि फेसबुक पेज, डिडि नेशनेल टिभिआव दिनै बेलासिनि 5 रिंगा 20 मिनिटनिफ्राय लाइभ नुनो मोनगोन। चन्द्रयान-3 नि अखाफोराव बाग्लायगोनखौ फरायसाफोरनो दिन्थिनो थाखाय मोनाबिलिनि 6 रिंगासिम फरायसालिखौ खुला लाखिनो बिथोन होदों रायजोनि सोलोंथाइ बिफाना। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै नायबिजिरनो थाखाय एबसु आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा इनक्वेरी कमिटिनो गोसोखांलाइ गथायदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहआ सोलोंसालिनि सिङाव माखासे आयेन बेरेखा हाबाफोरखौ मावगासिनो थादोंमोन, जेराव फरायसाफोरनि इयुनआ गोबां जेंना गोनां जानानै फैदों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा भाइस चेन्सेलरखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोखारनांगौनि गोख्रों दाबि खालामदों। मिथिनाय बायदिब्ला भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहआ एरेस्ट जानानै दं, थेवब्लाबो बेल लानानै उदाङै दावबायगासिनो। बेल लानायनि गेजेरजों थांनाय जुलाइ दाननि 17 अक्ट'सिम बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव अफिसखौ सामलायगासिनो दंमोन। गोबां माहारियारि आफाद आरो फरायसाफोरनि गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनानै रायजो बेंगिरिया माखासे समनि थाखाय सुथियाव थिनहरदोंमोन, नाथाय इउनिभार्सिटिनि मान मर्यादा आरो सोलोंसालिनि फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ सासपेन्ड खालामनांगौनि गोख्रों दाबि खालामदों। नाथाय लाइस्राम लादु सिंहखौ माखासे समनि थाखाय सुथि एबा लिभआव थिनहरनायसो नुनो मोन्दों। आरोबाव बिथांनि लिभखौ बारायनानै होबावनायखौबो नुनो मोन्दों। बेखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया होननानै एबसुआ गोख्रों सोंखारिदों। लोगोसे बिथांनि माखासे गाज्रि आखुथायफोरनि फोरमान बिलाइफोरा सिएम भिजिलेन्सनि आखायाव दङ। बेनि थाखायनो प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ एरेस्ट खालामनो हादोंब्ला फोरमान थासेयावबो बिथांखौ मानो भाइस चेन्सेलर पस्टनिफ्राय बोखारनो हाया, बेखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरिनिसिम गोख्रों सोंथि खालामदों। क'क्राझारनि सिआइटि एबा सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजिया मोनसे गोजाम फसंथान। बे गोजाम फसंथान सिआइटिआव माखासे रोखोमनि कर्सफोरखौ होनाय जायो। बेजों लोगोसे सिआइटिआव मेगन मोजां नुयै, लेखा रोङै बैसो जानाय सुबुंफोरखौ आलादा कर्स होनानै आरो बिसोरनो 4 निफ्राय 6 दाननि ट्रेनिं होनानै खामानि मावनो फोरोङो। बिनि थाखाय रायजो बेंगिरि गुलाबचान काटारिया बिथाङा बिथोन होदों, जाहाथे बिसोरो थांनानै थानायनि राहाखौ खालामनानै लानो हायो। बेफोरबादि मोजां सुबुरुनखौ रायजो बेंगिरि गुलाबचान काटारिया बिथाङा सिआइटिनो होदों। रायजो बेंगिरि गुलाबचान काटारिया बिथाङा बुंबावदों, बेनि थाखाय ट्रेनिं होनायाव बैसोनि सम सिमा आरो सोलोंथाइ होनायनि सम थानो नाङा। खम लेखा रोंनाय सुबुंफोरखौबो खामानिजों सरजाबफानांगौ, जाहाथे बेनि थागिबि सुबुंफोरा मोजां सुबिदाखौ मोननो हायो। हाग्रामा महिलारि बिथाङा बर'फोरखौनो बड'लेण्डनिफ्राय होखारनायनि बिथोन होदों। जुदि बड'लेण्ड आरो बर'फोरखौ रैखाथि होनांगौब्ला हाग्रामा महिलारिखौ राजखान्थिनिफ्राय जानगाराव दोननांगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। थांनाय माखासे सान सिगां हाग्रामा महिलारिया इभिक्सन खालामनायनि सायाव ओंथि गैयै बाथ्रा बुंनायनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों इएम रनजित बसुमतारीया। गासै 17,407 नखरफोरखौ हाग्रामा महिलारिया गावनो इभिक्सन खालामनो हायो होननानै सिगाङावनो हाइकर्टनो जमा हरखादोंमोन। दायो हाइकर्टनि अर्डारखौ जों फल' खालामनांगोन होननानै बुंथिदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा।
NLFB आफादनि आर्मि चिफ एम बाथाखौ जेलाव लांनायनि सायाव NLFB आफादा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों खेंफोरथि होदों। जोंखौ सरखार आरो पुलिस बिफाननि मानसिफोरा नासयनानै गादबगासिनो, जेरै NLFB आफादनि आर्मि चिफ एम बाथा बिथांखौ गाज्रियै फाव फान्दायना हमना लाना थांना NIA फानजारियाव दोनहैदों। थिग बिब्दिनो थालांबावनाय बिग्रायारिफोरखौबो नासयगासिनो दङ सानफा एफा। दायो एम बाथा बिथांखौ हमनानै NIA फानजारियाव दोनहैदों। बेनि गुबै जाहोनानो जादों 2014 मायथाइनि केस। 2014 मायथाइनि जाथायाव एम बाथा बिथांखौ इनभल्भ दं होननानै हमदों, नाथाय बै जाथायाव बिथां एम बाथाया इनभल्भ गैयामोन होननानै रोखा खालामदों। बै जाथायनि सिगांनो एम बाथा बिथांनि आखाइया जखानायमोन। 2014 मायथाइनि जाथाय समाव बोरै सिलाइ बमा बायदि गावनो हानो बेयो जाथावना नङा होननानै रोखा खालामदों NLFB आफादा। BTR गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो सिगांनि गोजाम केसआव लांनानै NIA फानजारियाव दोनहैफिनोब्ला बियो माबोरै मोनसे गोजोन गोरोबथा जानो हाखो होननानै गोरोबथा खालामग्रा बिथांमोनखौ सोंखारिदों। लोगोसे बिथां एम बाथाखौ 2014 मायथाइनि जाथायनि सायाव NIA फानजारियाव दोनदों, नाथाय एम बाथा बिथांनि आखाइया 2008 मायथाइयावनो आगदा आखाइ गैखायामोन। बैफोरनि माखासे फोरमान बिलाइखौ NIA जाजमेन्टनो हरबाय आरो थाबैनो बिथाङा गगोन होननानै आसा खालामदों। KLOनि साथाम मावफारियाफोरा हमजाबाय। कक्राझार जिल्ला फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय खासिबारि ओनसोलनिफ्राय बे साथाम KLOनि मावफारियाफोरखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय KLOनि साथाम सोद्रोमाफोरनि मुङा फारियै प्रणब रय, बैसोआ 21 बोसोर, मनदीप रय, 19 बोसोर आरो नवज्यति रय, 22 बोसोर बैसोनि। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।